अमानि आदार बानायदों नै थालिर बिफांखौ दानफ्लेनानै संनानै होगोन अमानो औवानि दालाङा नैबेनो दैज्लां समावथ' हानाय नङा गथ'फ्रा दुगैगासिनो दं नै yes garlic yeah from India pipe जोबनाय जेरावबो बेराव माने सिस्टेमेटिक फार्मिं ना पाइप बसायजोबनाय जेरावबो एबार आरोबाव थांबावसिगोन गोदोना गोलावफोरनि गामिखौ एक्सप्लर खालामनो लकेशनखौ GPS आव सेट खालामबाय 19 किल'मिटार देखायदों आंनि बे हस्टेलनिफ्राय नै बेनो ना हस्टेला मेनलि बाहायना बे लं नेक हारि ना बिसोरखौ नायनो फैयो आरो टुरिस्टफ्रा बे गोदोना गोलाव बे रिं गाननाय बेखौ नायनो फैयो फुरा हाग्राबारि गेजेर गेजेरखा मोनसेबो गामि नुखायाखै बे लामाजों नोंथांमोनहा आंखौ बुंबाय थायोमोन दि गामिनि लाइफखौ नायनो होननानै नै दिनै नुबाय नै बयबो जयैनो सामब्राम गुफुर फुगासिनो दङ आं सोंदोंमोन हाजिराया बेसेबां मोनो होननानै 200 बाहात मोनो जाहैदों इन्डियान मानियाव कनभार्ट खालामोबा 400नि एसे बारा जायो आरो नै सामब्राम गुफुर फुगासिनो दङ ओमफ्राय बिसिना मा गारियाथ' नोंथांमोनहा सिगांनि भिडिअ'आवबो नुखांबायना टयटा हाइलाक्स बेनिफ्राय इसुजु बेफोरबायदियावसो थिखोनानै लाङो मालफोरखौ ना फानहैयो ज'नो खेबसेनो फुबाय नै बे एरियायाव ओरैबायदि सामब्राम गुफुर गायोना बे हाजोआव मेहंसान प्रभिन्स जेरावबो माने सामब्राम गुफुर नुगोन आरो बांद्राय गिदिर गिदिरबो देरा हाया बिराद गोरान ना हाजोनि हाना ओरैबायदि गोरान बेनिफ्राय फुरा पाइप लगायजोबो नै बिसोरो पाइप जेरावबो पाइप नै दै सारनांगौ हाया ओरैबायदि गोरान बिसोरो नै जिगाब खोबो हाग्रा रज'नो हायिनि ओमफ्राय बिथाङा सुइजारलेण्डनि आं लोगो मोनदों बाहाय फैनायाव ओमफ्राय जों बेखौ नायनो फैदों आरो बेवहाय एसे इन्टारेक्सन खालामनो yes garlic yeah from India pipe जोबनाय जेरावबो बेराव माने सिस्टेमेटिक फार्मिं ना पाइप बसायजोबनाय जेरावबो सौफैबाय लं नेक ट्राइबनि गामियावहाय दै दङ बेनिफ्राय नै दाथ' दैया एसेल' नालाय औवानि दालां बानायदों गामिनि गथ'फ्रा नै दुगैदों औवानि दालाङा नैबेनो दैज्लां समावथ' हानाय नङा गथ'फ्रा दुगैगासिनो दं नै Swadikap how much baht 200 baht okay long neck village Swadikap oh how many kilogram neck 4 okay how many kilogram your 3 oh your is heavy नोंथांमोनहा नुनो हाबावबाय लं नेक ट्राइबनि रिफ्यूजी केम्प बेयो सेकेन्ड रिफ्यूजी केम्प नोंथांमोनहाथ' फुङाव नुनो हाखाबाय बेहाय फुरा गामि स्टाइलथार नै बेयो हाजोनि गोजौआवहाय दा माने टुरिस्टफ्रानो गैया जाहैदों बेनि थाखायनो इनकामानो गैया जेसेबांखि टुरिस्टफोर फैगोन एसेबां इनकाम जागोन मानो होनबा बिसोरो टिकेट फाननानै फैसा मोनो सासेयाव 200 बाहात लायो बाहाय बेनिफ्राय बिदिनो सि जोम फाननाय बायदिसिना फाननाय ना मानसिफ्रा फैनानै बायदिसिना बायनानै लाङो आरो बिदिनो जानाय लोंनाय टुरिस्टफोर फैयोबा इनकाम जायो टुरिस्टफोर गैयाबा इनकाम जाया टुरिस्टफ्रा नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि बे मास मोनब्रैयाव बुरजा फैयो जाहैदों दा नोंथांमोनहा नुनो हाजोब्बाय ने
सि दानानै फानो बिसोरो गावसोरनो सि बानायो गावसोरनो बेनिफ्राय बायदिसिना बिदिनो सवेनिर्स गिफ्ट आइटेम्स फानो फुरा गामि बायदि जाथारबाय दहायनिया माने आर्टिफिशियेल बायदि नुयोमोन फार्स्ट केम्पनिया खबकुनครับबिसोर 1991 आवनो खारनानै फैदों म्यानमारनिफ्राय आरो गोबांथार म्यानमारनि मानसिफ्रा इन्डियायावबो खारनानै दंहैयो दिल्लीयाव मानो होनबा दा मिलिटारि रुलिं जानानै दंना कुप म्यानमाराव बेनिफ्राय बे माइनरिटि ट्राइब्सफोरखौ बिराद टर्चार खालामो जाहैदों सुबिदा होआ नाख्रेबो बेनि थाखायनो माइनरिटि ट्राइब्सफ्रा माने जेराव मोनो बाहायनो खारलालाबायनानै दं आरो बे खाथि खालानि कान्ट्रियाव Hello, what are you doing? Oh, banana stem. For pig? Yeah, pig. Oh, pig food. अमानि आदार बानायदों नै थालिर बिफांखौ दानफ्लेनानै संनानै होगोन अमानो दा नोंथांमोनहाथ' स्ट'रिखौ मिन्थिनो हाबायना बेनो आरो रिफिउजि केम्प बिसोरखौ एट्राक्ट खालामनाया बे गोदोनायाव गोलाव बे स्पाइरेल आसान गाननाया बेनो एट्राक्ट खालामो आरो बेखौ नायनो बयबो मानसिफ्रा फैयो खबकुनครับजोङो दा सफैबाय बान्द्राक थाइ बियो म्यानमार बर्डार सेरावहाय दा नोंथांमोनहा नुनो हाबाय नै फिसानो मानि टाउन होननांगौ ना मार्केट होननांगौ ना बाजार होननांगौ जाखो नै जेरावबो चाइनिज लेन्टेन फोजोंजोब्बाय मोनायाव नै बेबायदि भिउसा 1 आवार लायो मेहंसान सिटिनिफ्राय नै बाहाय लेकबो दं बिलो बटिंबो खालामो दाथ' टुरिस्टफोर गैया नालाय एसे लेट जाबाय एबार जों थांनो नागिरबाय म्यानमार बर्डार नायनो जों एसे लेट जाबायना 30 मिनिटसो सिगां सफैनाय मोनबा आरो साबसिन जाबावगौमोन नोंथांमोनहा चाइनिज गामिखौ नुनो मोनबाय नै लामाया आयो जोङो दा सफैबाय नै फेन्सिं म्यानमार थाइ बर्डार बेनो जाहैबाय बर्डार फेन्सिंआ नै बेबायदि ओरैनो जास्ट नामनि थाखायल' फेन्सिं खालामदों आरो थांलायनो फैलायनो हायो मानसि थाबायग्रा लामा नै बेयो प्रपार लामा गैया नै बाहाय गेट दङ पाब्लिकफ्रा बाहाय एन्ट्रि खालामनानै म्यानमारना थाइलेण्डआव फैयो थाइलेण्डआ म्यानमाराव थाङो बेबायदि जानो हागौदां पाब्लिकफ्रा बाहाय प्रपार मानि एन्ट्रि खालामनानै चेक पस्ट नाथाय रावबो गैया जोङो फुरा सिंसिम फैथारबाय नै रावबो गैया पुलिस गैया गार्ड गैया बे जायगानि नामानो जाहैबाय बान्द्राय थाइ हाजो गोजौआवहाय मोनसे रिजर्ट दंमोन नै फुरा खालि रावबो गैया नुवाखै सिगांफ्राव ओरैबायदि मानसिफोर फैयो जागौमोनदां बाहाय टुरिस्टफ्रा दाथ' गैया फुरा बन्द जाजोब्बाय नै जेबो गैला नुहुरजोब्बाय नै बैयो कटेजेस नै गोदान गोदान कटेजेस बानायगासिनो दङ नाथाय खालि गोजां बोथोरावसो फैयोदां बाहाय टुरिस्टफ्रा मोनानि डिनार जानानै थांगानोसै नै ओरैबायदि समायना ना लाइटिंजों बा Wow, nice views. नै दाउ गोसोमनि बेदर जाहैदों ब्लेक चिकेन ओमफ्राय ओंखाम जोङो जानोसै जानानै जोङो मेहंसान टाउनाव थांफिननांगोन दा खमसे खमबाबो 1 आवारनि बारा लासिगोन मानो होनबा मोना जाबायना स्पिड सालायनो हानाय नंला गोथावथारमोनलै दाउ बेदरा जाब्रां होदोंमोन ना दै लोंनायाव एकदम स्राय
मोनलायलायदों गोथाव जादों जोंनि नर्थ इस्ट इण्डियानि बायदि संदों दा लेटबो जाबाय जोङो थांफिननांसिगोन मोनानि जानायाथ' जोबखाबाय टेनसन गैला लासै लासै जों दावखोलांसै अब्ला भिडिअखौ बाहायनो फोजोबबाय नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव लोगो मोनबावसिगोन दे